गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दाथ' बोथोरा बिराद अखा बोथोर, खामानि मावनोबो जाला, बाहेरफोराव थांबाय थानोबो जाला, मा खालामनो आरोना न'आवनो ओरैनो थाबाय थानाय बायदिसो मोनलायलायलांबाय। ओमफ्रायो आङो भिडिअफोरखौबो मा भिडिअ बानायगोन मा मागोन गोसोआवनो साननानै मोनला आरोना। दायो जोङो जोंहा आइजों आंजों जोंहा माबा लाहानाव बिहाव जायो आंनि जोंहा आइनि असे फंबाय बिसानाव सबाय हुख्रेमनानै लायनो नागिरदों। अखा बोथोरावनो एसे हुख्रेमखानानै लानोसै, उनावहाय जानोबा जानो हुख्रेमस्लाबनो हाया होननानै हुख्रेमना लायनो नागिरदों आरो। ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै आङो। आङो सबाय हुख्रेमखांनानै न'आव फैनानै दा मोनायावहाय जानो थाखाय एसे मस्ला मस्लि बिलाइफोर खांनो नागिरदों। बोथोरा थान्दा थान्दा नालाय बेनिखायनो एसे गगा मोनहां माहां जागासिनो आरो, थान्दाबाथाय आंना बिदिनो जाखायोखा। बेनिखायनो एसे मस्ला मस्लि खांनानै एसे बिदै फुदुंनानै लोंनो होननानै सानदों आरो। लोंनो माने जागोन आरो ओंखामजों। ओमफ्राय मा मा मोनगोनथाय बाराबो गैसोआ, जिखि जाया मा मा मोनो बेखौबो एसे देखायलांसै। न'आवबो रावबोआनो गैला मालाय दैबाना नायनो थांजोब्बाय। आंहाबो मैया नायहैनानै लाबाय नालाय, आरो सानफ्रोमबो सानफ्रोमबो नायहैबाय थानोबो बोरैबा मोनो, दुखु मोनो नायना फैनानै। उन्दुदोसो खोमा मानसिफोरा। गोथां गोजासो न' गासिबो जायो, मोनगोन बियो। मोनगोन इदि दोनबाय थाबा। मोनो। खैथा दङ? सानाखै? बेखौ थाइसे हिसाबैसो फानो न'? बेसेबां मोनोथाय थाइसेयाव? माबा ओरैनो जरा फानबालाय 120 नो। थाइसेयाव? जरा। 60 थाखा जरा। 60 थाखा ओइ जरा। बेयो थाइनै ओंखारबावगौमोन माथो नै इलाय। ओंखारा। ओंखारा। हा? बियो। ओंखारा होमबा जा एबो इदिनो बायदि जादों ना, फिसा बायदि आनारस बायदि फिथाइ बायदि जादों आनारस। बेखौलाय फिसिनासो दोनदों ना मादों? सोरखौ? एम्फौखौ। सोरो? इलाय। फिसिनो? ओ। मिथिया। इलाय इलाय नुवाखै? मोनथाराखैदां न'? यो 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 एम्फौथ' यो। साम'आनो। बेखायनोथ'। बे साम'आ फैबाय। जाजोबगोन ना बिलाइखौ इखौ इयाव दोनबाय। सबाया इनिफ्राय गैखाला न'? जोलैल' दोनदों। बेसेबां दोनखो? सेरसेसो जागोनदां। इथि सोना होबाय थानांगौना। खोथियानो जौजुलायबाय खोथिया। खोथिया फोना गालांनानै। दैमालु लाहा? फैब्रबनानै खोथिया फोना गालांबाय। माबा खनसेयावनो फैनानै गायखागोनदां। सोरबा सोरबा साननो हागौ आरो आंखौ बिखुनजोखौ सबाय हुख्रेम होबाय थानानै गावहा आराम भिडिअ लाबाय थादों होननानै साननो हागौ। जोंहा आइया आंखौ हुख्रेमनो थिनखायाखै, आङो बेबायदि हुख्रेमग्राजों हुख्रेमफेरनो मोनाखै नालाय बेखायनो रोङा आरो। ओमफ्राय नै दाना दैबानानि भिडिअ फैलायबाय। बे दैबानाया जोंनि खाथियावनो जादों, जोंनि सानजाथिंजाय दोनस्रि दङ नालाय, बारा गोजानाव नङा, जोंनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव बे दोनस्रिया। ओमफ्राय दाखालि आङो दैबानानि भिडिअ बानायनाय समावहाय बेखौ नायहैयाखैमोन। ओमफ्राय बेबो ओरैबायदि गिदिर देरनानै दङ, मुथुमोना नायहैदोंमोन बे दैखौ। ओमफ्राय भिडिअ बानायनानै लाबोनायखाय बेखौबो बेयावहाय एसे होफादेरनाय जाबाय। बेनि अनगायैबो आरो बहाबा बहाबा गामिफोरनि लोमनायफोरनिबो एसे भिडिअ लाबोदों, बेखौबो उनावहाय देखायलांबाय थागोन, नायलांबाय थादो। अब्ला बे दै लोमनाय जायगायावहाय जोंनि मानसिफोरा बिराद खेथि खालामोमोन, फाथो, बैग्रि, फटल सां बायदि बायदि आरो। माइखौथ' गायखायोखा, अब्लाबो दा गायथ'वाखैमोन, खोथिया फोबायमोन, ओमफ्राय गैला लोमजोब्बाय आरोना। दाथ' बालिफोरा फबजोबसिगोन ना, बिराद लस जाबाय आरोना। बियो। दैया आगोलावबो बेबायदिनो खनसे लोमखांबाय। आगोलावथ' गामिफोरखौबो खुरखालांजोबदों। न' माबाफोरबो मानसिफोरबो थायोमोन नालाय खाथि खालायाव खुरखाजोबदों आरो। 2004आव ओरैबायदि जों स्कुल फरायबाय थादोंमोन अब्ला समावहाय बिराद गिथावना गाज्रि जाखादों आरो। जोंनि बर' बाजार स्कुलाबो खुरखानो एसेल'सो बाखि थादों। मा खालामनो न' लोगोफोर, बोथोरानो बेबायदि खालामदोंब्लाथ' आरो देग्लायबो नै गिथावना जाबोलायबाय। Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it. जोंहानाबो न'आनो अखा सेरो बे जयननिफ्राय बेयाव डाइरेक्ट बिसिनायाव गान्दु लाग्रा खाथियाव सेरो मोनसे, ओमफ्राय आरो इनिफ्राय नै बेयावहाय सेरो मोनसे। बेयाव माबा बांद्राय सेरा, ओरैनो थथ थथ खारै सरनाय बादि सरो आरो। ओमफ्रायो दै गोलैबाय थानायखाय इखौ होना दोनदोंमोन गिलास, ओमफ्राय जग नै मग। दालाय हाथ'वाखै आरो अखाया सेरनाय गैला। ओमफ्राय नै आंहा आयनायानो गावस्राजोब्बाय, गारहैनोसै आङो। ओइ बे मावजिया मानो इसां खायसिथाय जि खिथु खिथु खालामबाय थाखायो आंजों। बे मावजिया आं जेरावखि थाङा मानो थांफाखायो आरो। नै दाबो थांफानो नागिरदों खोमा। आयनायानो बायबाय थाग्रा जाबाय आंना, मा जाखोथाय। दाखालि बावैसो गंसे गोदान लाबोदोंमोन, बेबो बायबाय। ओमफ्राय बे बायनाय लोगो लोगो नै बेखौ लाबोदोंमोन आरो। बेथ' सप्तानैयानो थाङासै, मैया बायदों आरो। मैया बायबाय। आङो दैबाना नायहैनो होननानै जि हाखु दाखु देलायदोंमोन, गोलैयाखैबो आयनाया। माने नैबे माबायावहाय बे ग्लासाव आङो एसे ओरै आखाइजों सेरना नायदोंमोन आरो, खायलें खुइलें जानायखाय ग्लासा। ओमफ्राय बेयावनो ख्राम बायनानै स्राबाय आरो। जारलासो आयना बायबाथाय दुखु मोनसै आंहा। मानसिफोरा बुङोना आयना बायबाथाय गोसोनि साननाय हनायफोरा जाफुङानो होननानै बुङोना, ओमफ्राय दुखु मोनसै आरो। ओमफ्राय नै गंसेया बेनोमोन, ओमफ्राय गंसेया बे एखे एखेसोमोन आरो आयनायाबो। गोदान बायलायनांसिगोन, माथो खालामबावनो आरो। वाव, खान्थाला ओरैबायदि मालो मालो थायदों नायलाय, नारथेब नुरथेब गावजों गावनो एकदम थोनो थोनो थानानैनो देरग'लायनो हायाखै जोंहानि खान्थाला। जानोलाय गोथावसो थेलेब थेलेबनो। ओमफ्राय दायो आङो मैगं नागिरनो होननाया बावदोंसो। अखा हानानैनो जायगाफोरानो लेथ्रा जाजोब्बाय। जायगाखौलाय मा सिन्था खालामदों न' लोगोफोर, बिनिख्रुइ इसां मानसिफ्रा न' लोमजादों, न' बायख्रुबजादों, थानो जायगा गैया जादों, बेफोरखौसो बांसिन सिन्था खालामनांगौ ना। नैबेखौ मालायफोरा जायोना जायाथाय, जोंहा मस्ला मस्लि फुदुंनायाव होयो आरो, जानो आराम मोनसै आङो। जोग्रावलि होनो बेखौ जोंनिया, मालायफोरा मा बुङो मिथिया, सोरबाफोर जायोबा मिथिगोन मा बुङो, खिन्थु जायाबा मिथिस्रानाय नङा आरो। ओइ बे मावजिया जामारला नामालै, खालि खिथु खिथु। ओमफ्राय नै जोंहा दहाय मैथाजों नाजों जादोंमोन। आङो माबाखौ थाराखौ सायनानै खारायाव दोननाय आरो, गारनो मोनाखै। आरो नै भल बिगुर, आलु बिगुर, मा मा बिगुर दोंसैथाय जोंहा, बेफोरखौ बारिफोराव गारना होयो आरो मोसौनोबो होयो, मोसौ जाथावना जाथावनाखौ। ओमफ्राय आङो बेखौ ओइथिंजाय मोसौनो हैनानै खादाखौ लानोसै आरो आङो। देग्लाय माबा बारियाव मैगंफोरानो जेबो गैया जोंहा, बायनासो जाजोबदों। नङाबा गामाखालिबा बायनांगौआनो गैयामोन। मैथाफोरखौबो बायनासो जादों देग्लाय, नङाबाथ' मैथाफोरा न'फोरावनो ओरैनो थासोगारोमोन। ओइ मोसौआ इखौ जागोन ना जाया जाखोबा? सोमबा अखा बोथोरनि न'आवनो थाबाय थानांबायना नों सोमबा, जागोन ना जायाबा? नो र' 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 ब्रा होखागोन माथो आंलाय, थान थान खालामो। जा मोसौफोराबो दै लोमजोबनायखायनो अखा हाबाय थानायखायनो न'फोरावनो रानथाब खुथाब थानांबाय। हनै सोमबाया जाहा आयौ लोमनायनि थाखाय जायगाफोरानो। माइसुन्द्रि, माइसुन्द्रियाथ' इथिसो दंमोन, जायगायासो माबायदिथाय। आयौ हाग्रा बंग्रासो आं थांलाहाय गिलु बालु, जाहानाव जिबायदि गिदिर गिदिर लेवार दङ, गिनो ओंखारसोयो आङो। बेखौनो खासामसै। बेफोरबायदि मस्ला मस्लिखौ खाबाथाय आङो माबा दाउ बेदरफोरजोंसो जानो लुगैलायो आरो, जाहाथ' इदि बेदरफोर जाया नालाय, बेनिखायनो माबाजोंसो जानाय जायो जाहा, सुवाबिनजोंसो, सुवामिजों सुवाबिन। मासे थाम्फैहाय होमबा गिलु बालु। आयौ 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 हैथ। थाम्फैयानो मोनगुलायबाय नै आखायाव, नै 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 नायलाय नायलाय थैखौ माबायदि उदै बुदांदां ए जानानै खारलांबायसो। आं बुथारसो बायदोंमोन, साला बुदांदां जाना जानानै खारलांबायना आंनि थैखौ, आं बुथारनोसो बायदोंमोन, भिडिअ लागौमानि खारलांबायसो। नरसिं बिलाइयाबो नै मोजाङानो गैला, दायसेल लांसै आं। बेयावनो नरसिं बिफां, ओमफ्राय आरो नै बेयावनो माबा तितानिम बिफां दङ। एखे एखे सिनायलायलाङा, मालाबा तितानिमखौबो जाफ्लांलायनाय जागोन। तितानिमाबोथ' जाजाखायो जाजानायालाय। ओमफ्राय नै नारें बिलाइ गुन्दै गुन्दै हानानै हाइजें, बानलु बोरदोन, रुसुन होनानै ग्लब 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 गोदौ होनानै रोसि बानायनानै रोसिखौ लोंसै। समफ्रेम बिलाइखौबा होयोना होआमोनथाय, खालाहाय आङो होफेराखै खनसेबो। ओमफ्राय नै माबाया बानलु बिरिंगिया, सोरबा सोरबा बानलु बोरदोन होनोना, जोंहा फानलु फिरिंगि होननासो बुङो। मोनगोन ना मोनाथाय, मानामुनिबो नागिरनायनि। मानामुनिखौ जाहा बै फुल गायनाय टाब टाबफोरावसो नायो, बेफोराव रज'नानै थायो नालाय, दङबा मोनसिगोन, गैयाबाथ' गैला, गैयानो माथो गैमारा। ओमफ्राय नै बियो माबा पुदिना आरो बारा मोजां जाथाराखै पुदिनायानो, एम्फौ जाना होनानै। ओमफ्राय बिलाइखौ दाइनसो खानोसै ओरैनो नेमनि आन्था। ए गुबुबोदोसो हाया, गुरै जाबायना अखा हाबाय थानायखाय, ओंखायनो गुबुबोदों आरो नै बिलाइ खानायावनो। नरसिं बिलाइया माबाया इयावबो दंमोन, जारि बिलाइया। नै आंनि माबा गायनाया, मस्ला गायनाया बेयावहाय हावासिखायनो बारा मोजां जायाखै। मालाय सान्दुं नांनो नांगौना, सान्दुं नांगौ। ऐ ऐ ऐ ऐ आयु, न'आनो एकदम अखा हानानै गाद्दामालि जाजोब्बाय पाक्काया, बिखायानो दरलासो थांबाय आंना गाज्लिननानै। गादामालि खाजोब्बाय नै, जि गालेनखायो। मालाबा थाल थाव गोलैनांगौबा खर' सर' सेस गावस्रालांजोबगोनहाय गिलु बालुनो। पाक्कानि न'बाबो जारलासो, सान्दुं गोसाब्लाबो हाव हाव खामखावजोबो गानो हायि, आरो अखा हाबाय अखा हाबाय थादोंबाबो गादामालिजोंनो सेस जायो। नै आङो माबा मस्ला मस्लि नागिरनाया बेखिनिल' मोनबाय। बियो माबा नरसिं बिलाइ, ओमफ्राय नै जारि बिलाइ, ओमफ्राय बियो। जोंना खासि मस्ला होननानै बुङो, मालायफोरा मा बुङोथाय, आं जोंनि बुंनायखौनो खोन्थाबाय आरो खासि मस्ला। ओमफ्राय बियो जोग्रावलि, दहायबो खोन्थाखाजोब्बायमोन, अब्लाबो खोन्थाफिनबाय आरो जमा खनसे लानानै। ओमफ्राय नै बियो नारें बिलाइ, ओमफ्रायो बानलु फिरिंगि, बानलु बोरदोनबो होनोना सोरबा सोरबा। गैला अखा बोथोरखायनो माबाफोराबो मस्लाफोराबो बारा गैया। मानामुनि फिसा मोननायबा जागौमोन। माइसुन्द्रिया इथि दंमोन, ओमफ्राय आं हाग्रा बारिथारखाय लेवारफोरखौ गिनानै थाङासै आरो। बेखिनिखौनो आरामहै मोजां गुन्दि गुन्दि हानानै हाइजें होनानै एसे मस्ला होनानै बिदिनो मा मा मस्ला दं मस्लाफोरखौ होनानै ग्लब ग्लब फोदौनानै फुदुंनानै लोंगोन आरो।